Hello, good morning. Welcome to AD family. दिनैहाय ब्लग बानायनो गोसो जानानै दायो ब्लग स्टार्ट खालामबाय जोङो नै बिमा फिसा. Bye. Hello होन. Goodbye. Goodbye नङा मा good morning सो good morning होन. Good morning. आं सिखारबाय गाइखेर लोंखांबाय ना खोन्थादो. गाइखेर लोंखांबाय सिखारबाय ओंखाम जाबाय. ओंखाम जायाखै. जानोसैसो ब्रेकफास्ट खालामसै ब्रेकफास्ट. स्कुलाव थांनांगौ स्कुलाव. स्कुलाव थांनांगौ गारनानै नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि जोंनि ब्लगखौ मा खालामनाय जायो ओमफ्राय नै बिसनाखौनो खनाखै बिसना खननांगौ. दुस्थुआ दा ब्लगानो रेगुलार खालामनो सानबाबो जाया एकदम जालु जालायाबो जोबा नालाय साख्रु साख्राबो जोबा ओमफ्राय देहाया सुगैयाबा गोसोआ थिग नङाबा जेबो खालामनो बायोना लोगोफोर बिदिनो साख्रु साख्रा जानानै थाथ'दोंमोन आरो एकदम माम्मिनि डिलिभारि उननिफ्रायनो सिं सानाय खर' सानाय माबा आथिं सानाय मानाय बिराद बिदि जाग्रा जाबाय आगोलाव बेफोरबायदि जेबो प्रब्लेमानो गैयामोन बिराद जानायानो जोबला ओमफ्राय बिदि जाबाथाय एकदम बायो आरो माने गोसो जाया खालामनो ओमफ्राय दा एसे मोजां मोननायखाय ओमफ्राय दिनैनिफ्राय ब्लग स्टार्ट खालामफिननो होननानै सानदों आरो दल'थामा स' नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय दिनैनिफ्राय नाजागोन आङो रेगुलार खालामनो रेगुलारानो होनाय जाया होनो सानबाबो बिदिनो जाहैयो आरो स' नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि जोंनि ब्लगखौ रुटिनानोसै लोगोफोर रुटि एवखांबाय लोगोफोर दा किरटिनि थाखाय एगरल बानायनोसै एगरल जागासिनो गाइसमोन टेस्टी मामी सोर बानायनाय वेलकाम दावदैखौल' जादों नामा नोंलाय गासिबो जाजोब एगरल फिनिश खालामनाय मामी थुदो खानाय खानानै होबाय आङो खानाय फेरनै गोजो खाना होबाय मोननै आरामनो बख'नानै लाजोबबाय दसेयावनो स्कुलाव थांग्राफ्रा
Bây giờ 마이롱 자오네요. 말총 가크난 하베. 다디 루트스이. लोगोफोर आङो दायो नै सयाबिननि टेस्टि मोनसे रेसिपि संनो नागिरदों नायलांबाय थादो नोंथांमोना सयाबिनखौ सुनानै लाबाय आङो ओमफ्राय नै सामब्राम हाबाय गिदिर गिदिर हादों आं सामब्रामखौ ओमफ्राय सामब्राम गुफुरखौबो हानानै लाबाय बानलु ओमफ्राय नै टमेट'खौ उननानै लाबाय मोनखांबाय लोगोफोर आंनि टमेट' आरो सयाबिनानो ओंखाम जानोसै लोगोफोर टमेट' सयाबिन दालि ओंख्रि दुन्दिया बाथोन पापर